ना जोबोद मोजां मोनदों दिनै बेवहाय गोबां रायजोफ्राबो फैनानै नायफैदों जे माजुलियाव माने जेला आंखौ हांख्रायहरो आङो खेबनै खेबथाम थांबाय आरो राज फुजा समावबो थांदों बिथांमोना माने राज फुजायाव मुर्ति फुजा खालामालासिनो बेबायदिनो भावनानि गेजेरजों इसोरनि गावसिनि धोरोमाव माने जेखौ माने फोरोंलांदों बिसोरनि गुरु श्रीमन्त शंकरदेवा बेखौ दिन्थिफुङो आरो बेखौ जोंनिथिंनि माने मानसिफ्रा मोनथिया राज फुजायाव मुर्ति बानायनानै खालि मेलाल' जोङो खुङो आरो बेवहाय मेलायाव जों गिदिंलायबायल' थायो अदेबानि माने बेलेगाव बेबायदि खालामाबा माजुलियाव खालामा जेखौ जोङो क्षत्रिय नगरी होननानै बुङो ओंखायनो आं मोनसे जेब्लायबो सानोमोन जे जोंनिथिंनि मानसिफोरनो बेखौ जोङो दिन्थिनांगौ आरो बेखौ नुयोब्ला बे ओनसोलनि मानसिफ्राबो धोरोमारि माने बिथिङाव जिबायदि गावखौ लानानै खामानि मावबाय थायो बिथांमोनहा माने माखासे लामाखौ रोखा मोनगोन आरो बेबायदिनो भावनाखौ नायनायनि गेजेरजों माने गावखौनो गाव माने बेजों माखासे माने सोलिबोबाय थानाय जोंनि धोरोम खान्थिफोरनि बाथ्राफोरखौ माने मोनदांगोन आरो मोनदाङोब्ला गोथौसिनै धोरोम सिबिनो हागोन आरो इयुनाव माने बेबायदिनो बेवहायबो भावनाखौ सोलोंनाय बेखौ दिन्थिनाय आरो बे भावनानि गेजेरजों गावखौ धोरोमनि गेजेराव सोसननाय बेखौ निस्सय खालामलांनो हागोन होननानै आङो सानो आरो बेबायदि सिन्थाजोंनो बेवहाय थांनाय बोसोराव आं बुंदोंमोन जे जोङो बेवहाय ओरैनो राजमेलाल' खालामबाय थायाजासे जोङो भावनाखौबो नायनांगौ आरो बेबायदि बिथांमोना हांख्रायनाय लेखा दिनै कमलाबारि सत्रनि बिसिनि सत्राधिकार बिथाङानो दैदेननानै दिनै बेवहाय बे भावनाखौ दिन्थिफैदों आरो जोबोद मोजाङै माने दिन्थिदों बेवहाय आं सानो बे जोंनि गरेस्वर ओनसोलनि रायजो राजानि थाखाय मोनसे माने गोदान एक्सपिरियेन्स।